जिखिनि बिटिसिनि जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव उसित गुबुन हारि थाफैनाय बेखौ थाबैनो उसित खालामनांगौ आरो जों लुबैयो। आरो जेसेबां फरेस्ट एरियायाव जे दखल दङ बा नियादि जायाखै, फाटा मोननांगौ दं, बेखौ थाबैनो मोननांगौ होननानै जों दाबि खालामो। लिगनिफ्राय बेनो ट्राइबेल एन्ड ट्राइबेल इयुथ लिगा जे आन्डार बिटिआरनि अल आसाम ट्राइबेल इयुथ लिग आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ आरो क'क्राझार ट्राइबेल इयुथ लिग ज' जानानै मोनसे कलाबरेसन जे सेमिनार ट्राइबेल इसुनि सायाव जोङो सेमिनार खुंदों। बेयाव बुहुद गोनांथि दङ। दा बर'फ्रा ट्राइबेलनि सायाव एसे साननो गोनां बाथ्रा। दिनै जोंनि आन्डार बिटिआरनि हाफ्रा मोनफ्रामबो लासै लासैनो गुबुननि आखाइयाव थांनो हमबाय। दा बेखायनो जों खावलायनो सानो, बे ट्राइबेलनि जे सेमिनार, बे टपिकखौ जोङो माखासे लेन्ड अफ प्रभिजननि सायाव, लेन्ड राइटनि सायाव आरो एससि एसटि जे रिजार्भेसन पस्ट, बेफोरनि सायाव जोङो सावरायलायदों। दा बेखौ जों फुलफिल सावरायनानै मोनफ्रामबो इन्टेलेक्सुयेलखौ लेंहरनानै जे ट्राइबेल संघनि आफादगिरि आरो नेहाथारि मोनफ्रामबो डिस्ट्रिक्टनि, दा बेखौ जों लेंहरनानै मोनसे जोङो ट्रेनिं बायदि जों बेखौ ट्राइबेल इयुथ लिगा मिथिनानै लानाया लानांगौ। आरो जोङो बेखौ दा जयेन्टलि पेरेन्ट एन्ड इयुथ ज' जानानै जोङो गामि एरियायाव थांनानै बा सार्कोलनि आन्डाराव थांनानै मोनसे एवारनेस लाबोनो सानदों। दा बेबायदिनो जोङो मोनसे एवारनेस लाबोनायजों समग्र आन्डार बिटिआरनि ट्राइबेल जनगस्थिनि मानसिफोरखौ बा सुबुं माहारिफोरखौ जों एसे ट्राइबेलनि राइट्सफोरखौ जे मोनथाय मोननांगौ, जे एससि एसटिनि पस्ट, दिनै गुबुना एनअसि लानानै गोबां पस्टफोरखौ दखल खालामनानै दङ। दा ओंखायनो जों ट्राइबेलखौ माबोरैहाय उज्जल खालामनो हायो बा फोजाखांनो हायो, बे हिसाबै जों सेमिनार लानानै जोङो थाबैनो बिटिसिनि जेसेबां आन्डार सार्कोल अफिस दङ, बेनि सिङाव थानाय रेभिनिउ भिलेजफ्राव जों एवारनेस खालामनो थांगोन। आरो जों बावैसोनि उनहालागै अदालगुरियाव जोङो स्पेसियेल कनभेनसन खालामगोन। जों बेनि उनाव लासै लासैनो गासै खामानिखौ स्टेप बाय स्टेप मावलांबाय थागोन। दा जोंथ' ट्राइबेल एन्ड बेल एन्ड ब्लकखौ उसित खालामनो थाखाय किसुमान जाथिफ्रा जे ट्राइबेल एन्ड बेल एन्ड ब्लकआव थाफैबाय, जे बेखौ जों दिनैजाय सार फेरेंगा सार फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिटिसिनि इएमनो जों गांसे मेम'रेन्डाम होबाय, जाहाथे बिथांमोनखौ जों खावलायो, बिटिसिआव फैगौ 27आव जुदि बिटिसि एसेम्ब्लि जागोन, बेहाव जेन' बेनि सोमोन्दै।